दासिमबो नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामालासेनो नायलांनो नांगोन आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपडेट मोननो थाखाय। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों जिउनि जोबथा थांखि। बेयो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। लोगोफोर दासिमहालागै नोंथांमोना नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो आरो नैबे भिडिअखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक खालामनानै गालांदो। लोगोफोर बे भिडिअनि स्टार्टिंफोरानो जादों आबुल नार्जारि, सनिता बर'। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होबाय। बे भिडिअनि कास्टिंआनो जादों बाबलु नार्जारि, ममिता मुसाहारि, सुबुंसार ब्रह्म। लोगोफोर बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि स्ट'रि, स्क्रिप्ट आरो डिरेक्सनानो जादों नयन मुसाहारि। लोगोफोर बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामनानै होबाय आरो नोंथांमोना नायनो थाखाय बिथांमोननि दा नयन क्रिएशन इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअ शर्ट फिल्म लानानै फैबाय थायो। नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायहैदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों दा नयन क्रिएशन। लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि दा इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय। लोगोफोर नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। आंनि नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै गालांदो।